जोबोद गोजोननाय मोनदों इनिफ्राय आङो सानाखैमोन जे आङो मोनगोन होननानै आं माने फरायबाय थादोंमोन आरो आङो ओरैनो एग्जामनि थाखायनो फरायबाय थादोंमोन आं माने रिजाल्टआ माबायदि जागोन बेफोरखौ आं सानाखैमोन ओमफ्राय इखौनो आं सरप्राइज होनना सानना लायो दा आसा दोङो बेसेबां रेंक मोनदो आंना रेंकआ 5099 टोटेल बेसेबां मार्क्सनि एग्जाम जायो 100 मार्क्सनि जायो टोटेल तो आउट अफ 100 नों बेसेबां मोननाय आं 13.67 मोनदोंमोन दा बे समाव मा फरायगासिनो दंमोन आङो BSc डिग्री फरायदोंमोन आङो आंनिया बर्मा कलेजावमोन डिग्रीया ओमफ्राय बिनि सिगां आङो हायार सेकेन्डारिखौ सेन्ट जन्स बर्मा सेन्ट जन्सआव फरायदोंमोन बिनि सिगां आरो आंनि हाइ स्कुला माबा लिटिल स्टारावमोन लिटिल स्टार हाइ स्कुल बर्मा आसा बे जितु नों जितु IIT JAM 2020 नि जितु एग्जाम होनायाव नों बेसेसो घन्टा फरायदों आंनिया फरायनाया इदिनो 6-7 सो इदि फरायदोंमोन आङो जाम एग्जामनि थाखाय आङो 5 to 6 आवार्स फरायदोंमोन आङो आसा नोङो हायार सेकेन्डारिनिफ्रायनो नोंहा एम दङमोन नामा जे IIT आव फरायगोन होननानै आं इदि एम गैयामोन आंनिया आङो जेब्ला डिग्री फरायबाय थादोंमोन होमबानो आङो बे जाम एग्जामनि खौरांखौ मोन्दोंमोन आङो बेनिफ्राय आङो इ एग्जामखौ होदोंमोन आसा बेनि थाखाय माबाफोर कचिं लादोंमोन नामा आं ओरैनो अनलाइन क्लास लाबाय थादोंमोन आङो माबेनिफ्राय अनलाइन क्लास मोनसे केम्पेक्ट एडुकेशन होननाय दोङो इउटुबाव मोनो बेखौ आङो जाम एग्जामनि थाखाय आं अनलाइन कचिं खालामदोंमोन आङो बियो इउटुबाव खालामदोंमोन आङो ओमफ्राय बे इउटुब चेनेलनि नामा जाबाय केम्पेक्ट एडुकेशन जोबनायाव नों इयुन जोलैफोरनि थाखाय मा मेसेज होगोन बेखौनो होगोन आं जि फरायो नोंसोर मोजाङै फरायबाय था जि फिल्डआव नोंसोरो फरायदो बेखौ फराय ओमफ्राय रिजाल्टफोरखौ जेबो साननो नाङा एग्जाम होनायफोरनि रिजाल्टफोर जेबो साननो नाङा फरायलांबाय था जि फरायो नोंसोरो लाइफआव जि खामानि मावो बेखौ नोंसोरो पुरा गोसो गोथारै फेथ लानानै निजेनि थांखिखौ होसोलांबाय था ओमफ्राय नोंसोरो थांखिनि फिथाइफोरखौ साननो नाङा नोंसोरो एग्जामफोरखौ होबाय था फरायनानै मोजाङै होबाय था ओमफ्राय जेब्ला एग्जाम मोनगोन होनबानो नोंसोरो सरप्राइज मोनगोन आरो बिदि सानालाबासिनो फरायबाय सानालाबासिनो फरायबा मोनसे मोजां बाथ्रा माने सानालासिनो फरायबा नोंसोरो बे एग्जामनि थाखाय नोंसोरो फकास खालामनो हागोन जितु फरायनायाव जुदि नोंसोरो एग्जामखौ जुदि सानबाय थायो होमबानिया नोंसोर फरायनायाव बारा कनसेन्ट्रेट खालामनो हाया बेखायनो एग्जामखौ जेबो साननो नाङा नोंसोरनि खामानिखौ फकास खालाम होमबानो नोंसोरो मोजां फिथाइ मोनगोन मृदुल बर'नि बिमा दयालि बर'आ जोंजों लोगोसे दङ बिथांनिफ्राय मोनथिनो नागिरो तो नोंथाङा मृदुल बर'आ जितु IIT जितु JAM जितु एग्जामाव पास जाबाय नोंथाङा माबोरै मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों मृदुल जितु बर'खौ पास जाहोनायाव नोंथाङा माबोरै हेफाजाब होदोंमोन इखौ हेफाजाब होनाया माने ओरैनो फरायनाय समायफोराव जों आरो फरायनायनि थाखाय बुंबाय थायोमोन आरो मोजाङै फराय मोजाङै माबालां आरि होननानै बेनिफ्राय आरो गावबो फरायोमोन फरायनायालाय जा नोंथांनि जितु बे न'खराव ओरैनो साबेसेसो मेम्बार्सफोर दङ जों साथामल'सो बिफा दोङो आरो आङो ओमफ्राय बाबुआ जों साथामानो आरो नोंथांनि जितु फिसाया बबाव थायो महाराष्ट्रआव थायो मा खामानि मावो CRP आव डिफेन्सआव जागोन